जय बर' हारिनि खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं सिगाङाव बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। नोंथांमोना गोबाङानो आं गोजोनाखै आदा बायदिसिना कमेन्ट नोंथांमोना हरलागासिनो दं। रथ' लोगोफोर रथ' बांद्राय आथुर दाजा, दिनैसो रिजाल्ट मोनदों बेहायनो नोंथांमोना एसेबां लोरबां देखायब्ला बोरै जानो। सनितपुर बिश्वनाथाव थानाय बर' सुबुंफोरा गोसोआव उसुगुदु जागासिनो दं। गावसोरनि गामिया एबा गावसोरनि रायजोआ बिटिआरआव गोलैगोन ना गोलैया बेखौ साननानै सनितपुर आरो बिश्वनाथाव थानाय बर' सुबुंफोरा गोबां दुखु मोनगासिनो दं, माने उसुगुदु जागासिनो दं। बेहाय बुंदों माखासे बर'फोरनि गामिखौ एरखानानै होगोन आरो लोगोसे माखासे बर'फोरनि गामिखौ बारायदेरनानै होगोन। दा बेखायनो नोंथांमोना गोसोखौ लोरबां दा खालाम। नोंथांमोननि जायगाया जोंनि बिटिआरआव गोग्लैनोबो हानाय। नोंथांमोना साननैसो मोजाङै नेथ' क्लियारलि एकदमबारे फाइनाल रिजाल्ट, एकदमबारे फाइनालाव मा जामारगोन बेखौथ' मोजाङै फोसावलाय बिलाइयाव फोसावनाय जायाखैना। बेहाय एकदमबारे क्लियारलि बुंखादों एबा लिरखादों बिटिआरआव माखासे बर' गामि सोदेरनानै होगोन आरो लोगोसे माखासे बर' गामि जोंनि बे बिटिआरनिफ्राय बोखावगोन। दा जियानो जादोला जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोन, जोंनो नांगौ जानाय आंखाल, बे आंखालखौ जों मोनथारासैब्लाबो एसेखिनिखौ मोनग्रोनाय जाबाय। आरो बे रंजानाय हाबाफारिनि गेजेरजों जोंनि हाग्रायाव थानाय सार बिथांमोना गावसोरनि न'खराव फैफिननानै आलो गोजोन रायजो जानो हाफिनसिगोन। आउट अफ बिटिआरआव थानाय बर' फिसाफोर नोंथांमोना गेजेर गेजेर आलासि जानो फैबानो जाबाय जोंनि बे समायना रमायना बिटिआरआव। नोंथांमोनखौ जों जेब्लाबो बरायो जोंनि बे बिटिआरआव। जय बर' हारिनि। नोंथांमोना दिनैनि भिडिअ गोबां खोथा मिथिबाय जानांगौ बिटिआर आरो लोगोसे सनितपुराव थानाय बर' फिसाफोरनि बागै। अरायनि थाखाय गोजोन फैनो थांगासिनो दङ। जे दिनै सागाना जानायनि उनाव 30-40 बोसोर हाथियार लानानै सोमावसारनाय एनडिबि हान्जानि जोंनि जोहोलावफ्रा मोजाङैनो न'आव फैफिननायनि मोनसे थासारिया जोंनि गेजेराव फैनो थांगासिनो दङ। आरो बेजों लोगोसे बर' हारिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय जिफोर आयदाफारिफोरखौ जों बिदोंमोन, बिनि गेजेराव माखासे नांगौ आयदाफारिफोरखौ जोङो मोननो थांगासिनो दङ। बड'लेण्डनि सिमाया अरनो थांगासिनो दङ। माखासे गुबुन हारिफोरखौ एसे एनै दानखानानै जोंनि सुबुं अनजिमाखौ बांहोनो थाखाय जोङो हाबाफारि लादों। बेजों लोगोसे बर' रावनि जेंनाया जोबनो थांगासिनो दङ। बर' सोलोंथाइनि जि जेंनाफोर बेजोंनो जोबनो थांगासिनो दङ। आरो बेजों लोगोसे गोदोनिफ्रायनो बिबोबाय थानाय सेन्ट्रेल इउनिभारसिटि, ट्राइबेल इउनिभारसिटि आरो गोबां मोजां इनस्टिटिउसन, मेडिकेल कलेज, गोबां इनस्टिटिउसनफोर जोङो मोननो थांगासिनो दङ, स्पर्ट्स इउनिभारसिटि। दा बेबायदि माखासे एचिभमेन्ट जों मोननो थांगासिनो दङ। दा बिनिखायनो एनडिबिनि सोमावसारनाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाया जे ओरैनो थाङाखै, बियो फिथाइ थायदों, बिनि मोनसे बिदिन्थि। आरो दिनै गोबां हेंथा हेंसिनि गेजेरजोंबो दिनै सोरबा बन्द' होदों, सोरबा होबथादों, बिनि गेजेरावबो सुक्तिया जानो थांगासिनो दङ। आरो बेयो मोनसे हिस्ट्रिक सुक्ति जागोन। आरो बेजों लोगोसे भारत सरकार आरो आसाम सरकारनिसिमबो साबायखर बावो। बिथांमोना मालायनि गोबां खोथाफोरखौ लायालासिनो बर' हारिखौ दिनै अननायखौ दिन्थिनानै जोंजों सुक्ति खालामनो थांगासिनो दङ। बिनि थाखाय आङो बिथांमोननिसिमबो साबायखर बावो। दुखुनांथावा बेसो जाहैबाय, जोंहा बिटिसिनि चिफ बिथाङा बे सुक्तिखौ लानानै गोजोननाय मोनाखै। गेजेराव एनडिबिखौ गावस्रा होनानै एनडिबिनि सोरबा सासे दैदेनगिरिजोंल' सुक्ति जानांगौ होननानै बिथाङा नारसिनबाय थादोंमोन। उनाव जेला भारत सरकार आरो आसाम सरकारनि बिउर'क्रेट्स आमलाफोरजों, इन्टेलिजेन्सफोरजों जोंखौ रायलायनायखौ मिथिबाय, थांनाय 2009 मायथाइनिफ्रायनो जोङो नाजागासिनो दङ। 2010 मायथाइनिफ्राय आलादा रायजोनि सोमावसारनाया जादों। 2013 मायथाइनिफ्राय डिसकासना जादों, जयेन्टबो जादों, आलदाबो जादों। आरो 2015 मायथाइनिफ्राय इन्टेलिजेन्स बिउर'जों बर' जेंनाखौ बोरै सुस्रांनांगौ बिनि माखासे राहा लामानि सायाव सरासनस्रा सावरायनाया जाबोदों। आरो फैयै नैबे बोसोरनैयाव सिरियास डिसकासन जाबोदों। बिनि गेजेरजों जोङो सलुसनखौ दिनै मोननो हाबाय। दा बिनिखायनो जे मैया बिथाङा जेखौ बुंदों, दुलाराय बर' फरायसा आफादा अरायनि थाखाय माने सारेन्डार खालामबाय, आलादा रायजो गारबाय, बेबायदि जेबो गैया। बिथाङा मिथियाखै। बिएससि सुक्तिखौबो एबसुआ खालामदों, बिनि उनाव आलादा रायजो सोमावसारदों। बिटिसि सुक्तियावबो एबसुआ सापर्ट होदों, बिनि उनावबो आलादा रायजोनि सोमावसारदों। सारेन्डारखौ बिथाङासो खालामदों। सिलाइ गुलि अरनानै, समायखिरा लानानै, आन्दलन खालामनानै बिथाङा उनाव मा खालामखो, जे दिनै 2003 मायथाइयाव बिथाङा सिलाइ होनानै सारेन्डार खालामबाय। आरो दिनै बड'लेण्ड सोदोबखौनो बिथाङा मख'नो गियो। उल्थायै जोंखौसो दिनै फैनानै बुंदो सारेन्डार खालामदो। दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि सार्थआव खुनुदिन सारेन्डार खालामा। जेब्लायसिम जोंनि थांखिया जाफुङा जों सोमावसारगोन, जों सरकारजों सावरायगोन, गेजेर गेजेर नांगौबा राजखान्थियावबो जों आखाइ होगोन, समाज दानायनि हाबाफारि मावगोन, सोलोंथाइ, रांखान्थि, समाजखान्थि गासैखौबो मावगोन। आरो बर' हारिनि थाखाय जि नांगौ बेखौ जोङो बिख'नायाव खुनुदिन फासयनानै थाया। आरो नैबे सुक्तिनि
फोरनि गेजेरजों मोनसे बड'फानि मुङाव फसंथान जानो थांगासिनो दङ जि फसंथाननि गेजेरजों अल इन्डियायाव थानाय बर'फोर बेंगलाव थानाय बर'फोर गुबुन गुबुन जायगायाव थानाय बर'फोरनि राव थुनलाइ हारिमु जौगानायनि सिनायथि थामोनथा रैखाथिनि हाबा मावनो हानायनि मोनसे राहा लामाया फैसिगोन आरो बेफोरखौ 15 बोसोराव गोसो जानाय मोनबा हाग्रामा महिलारि बिथाङा मावनो हायोमोन नाथाय बिथाङा मावबोआखै दिनै लाजिनानै बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव गावनि रागाखौ हगारनो थाखाय बायदिसिना बखिलाबायदों बेखौ लानानै रायजो राजाफ्रा गोनो गोथो जानाङा जोंहानि बारिनि एम्बु बंला जोंहानि बारिनि एम्बु बंला जोंहा जाबाय थानाय न'आ हिं बांला जोंहा जाबाय थानाय न'आ हिं बांला जोंहानि बारिनि एम्बु बंला जोंहानि